दिनै मे दाननि 2 अक्ट' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आंनि केके लाइभ बड' रादाब निउस चेनेलनिफ्राय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम मानोना गोबां खस्थ' दङ निउस बुथुमनायावबो, बिनिखायनो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां। गाहाय रादाबाव दङ आसाम रायजोनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियावहाय सासे खामानि मावग्राया गावनि मालिकखौनो लावथिजों बुयै बुयै बुथारदों। बुथार जानाय मालिकनि मुंखौहाय जहानबुर होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो आरो बुथारग्रानि मुंखौहाय लिफि मुन्दा होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मालिकआ खामानि मावफुबाय थानाय समावनो केस रायोमोन आरो मावस्लाबनो हायै गुबुन खामानिखौ थोनोमोन। बिनिखायनो रागा जोंनानै बुथारदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा पुलिसफोरा बेखौ हमनानै जोबथेसालियाव लांबाय। दा बेखौ आयेननि राहा लानानै साजा होसिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मर'झार आरो निलबागाननिफ्रायहाय 3 नंखाय डकुमेन्ट्स बानायग्राफोरखौहाय आसाम पुलिसनि नाजानायाव हमनो हानाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला जेरै आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पेन कार्ड बायदि बायदि गोबां सार्टिफिकेटफोरखौ डुप्लिकेट बानायनाय जायोमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा दामि मेसिनफोरजों डुप्लिकेट सार्टिफिकेटखौ बानायनाय जायोमोन। डुप्लिकेट सार्टिफिकेट आरो अरिजिनाल मोननैजों कम्पेयार खालामनानै नायब्लाबो सिनायनो हाया होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसिनि मुंखौ जाकिरा आहमेद, आब्दुल आहमेद, फारुक आहमेद होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। पिटिसि बिग्रा आफादगिरि पारमेनास नार्जारि बिथाङा बाक्सा जिल्लानि रुपहि माइनाव बाजार बाथौ मन्दिर लांगोनायावहाय खौरां मेल खुंनानै बेबायदि फोरमायदों। दिनैहाय दुखुनांथाव बाथ्रा, बिटिसि एग्रिमेन्टखौ सोर खालामा? 9.4 दफानि ड्राफ्टिंखौ सोर बानायग्रा? बे ड्राफ्टिं बानायग्रायानो रन्जन दैमारि आरो एक्स एनडिबिफोरखौ सोनानै दोनगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मा एग्रिमेन्ट बेलाय? हाइनान्स आरो नन हाइनान्स केसा। सिगां बिएलटिफोरा एग्रिमेन्टनि गेजेरजों गासैबो केसा जेसे गेदेर केस दङमोन गासैबो निमाहा मोननाय जादों। नाथाय बिटिआर सुक्तियाव मा दङ? दिनैहाय दुखुनांथाव बाथ्रा, जोङो बड'लेण्ड बिनो हाला, बिनिखायनो जोङो पिटिसि बिनो गोनां जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनै बड'लेण्ड बिनायनि हाबाफारिखौ फोजोबनानै फैखाबाय, फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ साइन होनानै फैखाबाय। बिनि थाखायनो जोङो दिनै बड'लेण्ड बिला, दिनै जोङो पिटिसि बिसिगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै रोखायै फोरमायथिनानै होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बड'फानि 32थि थैनायनि सानावहाय बिकेडब्लिउसिनि आफादगिरि महेश्वर बसुमतारिया लोगो लानानै धेमाजि जिल्लानि सिमनसारि ओनसोलाव थानाय बिकेडब्लिउनि मावखुलियाव फालिनायाव लोगो लानानै बिथाङा बेबायदि फोरमायो। रन्जन दैमारिजों लोगोसे एक्स एनडिबिफोरनि जेलाव जोबजानायफोरनि थाखाय बख'नो दिनैसिमबो राहा लानायखौ बिथाङा नोजोरखौनो नुवाखै होननानै बिथाङा फोरमायदों। दा बिटिआर सरकारखौ दैदेननाय सुबुंफ्रा गासैबो बिजेपि सरकारजोंनो दङ आरो गासैबो सेन्ट्रेल सरकारजों मोनसे हानजायानो बिजेपियानो दङ। बिथांमोनहा दिनै बिटिआर सोरखाराव जेसेबांनाखि सागान होनानै दङमोन, दा गासैबो लोगो लानानै दिनै दिल्लीसिम थांनानै दिनैहाय रन्जन दैमारि आरो एक्स एनडिबिफोरखौ बख'नायनि राहा लानांगौमोन। नाथाय बिथाङा दिनैसिमबो बेबायदि बेबस्था लानायखौ नुनो मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा सन्देह दं होननानै बुंदों। सोरबा सोरबाया गावसिनि मासिखौ गिनानै, सेख'जानो गिनानै, गावसिनि मासिखौ गोमाजानो गिनानै बेफोरबायदि बेबस्थाखौ लायाखै नामा होननानै बिथाङा सन्देह थानायजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। एएनआइनि फोरमायनाय बायदिब्ला मैयासिमावहाय दिल्लीयावहाय 19 किल' गेस सिलिन्डारया मोनसेयावनो 2355.50 रां जाहैबाय आरो चेन्नाइयावहाय 2508 गंसे सिलिन्डारनि दामानो जाहैबाय। दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सावस्रि बिफानाबो बेबायदि फोसावदों, मुलिनि दामाबो 15%निफ्राय 18%सिम बारायहैनायखौ जोङो मिथिनो मोननाय जाबाय। दा गोरिब सुबुंफोरा थांनानै थानायनो आरो बायनानै जानो आरो गोबां चिकित्साफोर खालामनायावबो उसुबिदायाव गोग्लैनो हासिगौ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयाव गासैबो भारतीय किसान इउनियनफोरा उत्तर प्रदेशनि लखिमपुर खरियायावहाय थांगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2021 मायथाइयावहाय
अक्ट'बर दानावहाय सा4 किसानफोरजों लोगोसे सा8 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बिथांमोननि जिउनि एगेन्सै नखरफोरनो जेबायदि अनसुंथाइ नांगौ बिनि थाखाय बिफिननानैसो बिथांमोनहा गारगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। गोख्रों दैदेनगिरि शरद पावारआ गोरबोआव गोबां दुखु मोननायजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै बिजेपि सोरखारा बेकार सुबुंफोरखौ खामानि होनांगौनि थाखाय आरो बेसेन खमायनांगौनि थाखाय जेबो एजेन्डा लानानै सावरायनायखौ बिथाङा नुनो मोनाखै होननानै गोबांथार दुखु मोननायजों फोरमायो। दिनै माबा आरजाथावै हनुमान चालिसा आरो मस्जिदाव लाउड स्पिकार बेफोर बाथ्राफोरखौ लानानै गुबै एजेन्डा बायदि सावरायनानै गोदोना फेदेर फेदेर खुगा फुवार फुवार सावरायनायखौसो नुगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै बेबायदिब्ला जोंनि भारत हादरा संहारसो जालांनो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।